दिनै सिसुपानि बा गाव पन्चायतनि अडिटरियाम हल सिङाव जोङो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जाय फरेस्ट एरियायाव थानाय जोंनि जनजाति बा ट्राइबेल माहारि बे माहारिफोरनि थाखाय मोनसे राइट्स दं। भारत सरकारनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनिफ्राय नटिफिकेशन जानाय मोनसे एक्ट शेड्यूल्ड ट्राइब एंड अदर ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्स रिकग्नाइजेशन ऑफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बे एक्टखौ इमप्लिमेन्टेशननि थाखाय आसाम सरकारा दासिम मावगासिनो दङ आरो जा आद्रा थानाय हाबाफारि दानि एट प्रेजेन्ट दानि गोदान सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव नैबे नोडेल डिपार्टमेंट WPT डिपार्टमेन्टआ फरेस्ट राइटनि इमप्लिमेन्टेशननि थाखाय नोडेल डिपार्टमेंट बे डिपार्टमेन्टनि मिनिस्टार डक्टर रमेश बिगवा आंनो सारा आसामनि बे फरेस्ट राइटनि जा एक्ट बे इमप्लिमेन्टेशननि बेलायाव एवारनेस प्रग्राम खालामनानै जाफुंसारनो होनो थाखाय आंनो बिबान होदों। बे लेखाया आङो सारा आसामाव मोनफ्रोमबो जिल्लायाव गिदिंजोब्बाय आरो गलाघाट जिल्ला हिसाबै आंनि हम डिस्ट्रिक्ट बे जिल्लायाव आङो एवारनेस प्रग्राम खालामाखैमोन। दिनै आं फार्स्ट खालामदों। बेनि सिगां थांनाय 19, 20, 22, 23 बे अक्ट'आव मार्चनि बे अक्ट'आव करीमगंज हाइलाकान्दी आरो काछाराव लास्ट खालामनानै फैदों आरो नैबे गलाघाटआव दिनै लास्ट फैयै लास्ट गावनि हम डिस्ट्रिक्ट हिसाबै खालामदों आरो बेनि एवारनेस प्रग्रामखौ ओरैबायदि खालामनाय जादों जा जोङो ट्राइबेल माहारिफोरनि मोनथाय बे मोनथाय लेखायै जोङो आयेन मथे थांनांगोन आरो दासिम जायफोर क्लेम खालामबाय मोनबाय जायफोर क्लेम खालामदों दासिमबो मोनाखै मा जाहोनाव क्लेम खालामनानै मोनाखै मानि थाखाय पेन्डिं जादों बेफोरखौ जोङो गासैबो रिपर्टखौ लानांगौ आं लानांगौ लानानै मोनसे रिभिउ मिटिं जोङो खालामो हाई लेभेलनि बे हाई लेभेलनि रिभिउ मिटिङाव आङो पइन्ट आउट खालामनांगौ बा रिपर्टखौ होनांगौ। बे लेखायै DC DOF आरो कर्मचारिफोरखौ लिंनानै बिसोरनो मा मावनांगौ मा मावनाङा गासै आरो डाइरेक्सन होनांगौ। बे लेखायै गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जायफोर जोंनि ट्राइबेल माहारिफोर बा गुबुन गुबुन क्राइटेरिया मथे एप्लाइ खालामनो थाखाय जोंनि दिनैनि मेला जा एवारनेस प्रग्राम बेखौ बुंनाय जादों जाहाथे जोङो ट्राइबेल माहारिया नखरसेबो जाहाथे थालाङा बेखौ क्लेम खालामनांगौ। बे आरो स्टेट गभर्नमेन्टनि दा मोनसे पलिसि लादों जे नैबे चेनेलसिम खुलुमनाय थाबाय। दिनै 6 एप्रिल आरो नैबे सिसुपानि गाव पन्चायत आरो सिमान्त गाव पन्चायत आरो लोगोसे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट राइटनि सिङाव थानाय जायफोर जोंनि जनजाति ट्राइबेल माहारिफोर दङ भारत सरकारनि जा एक्ट शेड्यूल्ड ट्राइब एंड अदर ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्स रिकग्नाइजेशन ऑफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बे एक्टखौ इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि राइटनि 2006 फरेस्ट राइटनि आन्दाराव जायफोर दङ बिथांमोना जुदि 2022 नि मे मासनि 10 मेनि सिगां जुदि एप्लाइ खालामाबा सार्भे खालामनानै एभेक्सन खालामनाय जागोन होननानै बे मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256।